साल्टे थार गज' नोङो एसेबां मोजां हिनजाव थानानै नोङो एफोरबायदि गेसाव गोफोन केकफोरजोंहाय नों माने नांजाबहैफादों हो बे एसेबां गेसाव गोफोन बुस्थुफोरावहाय नोङो थाम्फै जानानै मानो खिबायदि बासथाबहैखो हो नोंनि हिनजावनि खाथियाव एबा अरनबारिनि बारसे बारफुनाय गलाब बिबारावहाय बैफोरबायदि मानसियाहाय एफोरबायदि खि एफोरबायदि मैलाफ्राहाय 1 सेकेन्डबो थानो समाया मिथिबायना नोंनि वाइफ एबा नोंनि हिनजावनि खाथियावहाय बैफोरबायदिया 1 सेकेन्डबो थानो समाया एबा नोंनि हिनजावजोंहाय रुजु जाया मिथिबायना बेफोर जाबाय आफाथालानि बुस्थु बेफोर जाबाय आफाथाला जुटा सिङाव जे लेथ्रा खि गालायोना थिग एफोर मानसियाहाय मिथिबायना एफोरबायदि मानसियाहाय एबा नोंनि हिनजावनि खाथियावहाय माने 1% थानो समाया मिथिबाय बिनिखायनो बैफोरबायदि मानसिजोंहाय खेला दा खालाम नोंनि वाइफ एबा नोंनि हिनजावा जाहैबाय सोरगोफुरिनि गेवलां बारफुनाय बारसे जबा बिबार आरो बै जायबा नोङो बैसोरजों जे हलि सुलि फुनैदों बैसोर जाबाय आफाथालानि सैमानि खि मिथिबाय बेफोर नोंनि हिनजावनि खाथियावहाय एबा नोंनि हिनजावजों 1%बो गोरोबा मिथिबाय एफोर जाबाय लेथ्रा बुस्थु मिथिबाय एफोर जाबाय लेथ्रा खिनि एम्फौ सैमा खि गालानाय आयाव बोरैबासो मुगैनायसो मोनदोंलां माइरिबो एफोरजोंहाय खिलिमिलि दा खालाम नोंनि हिनजावा जाबाय सासे मोदायजो राइट नोंनि हिनजावा जाबाय मोदायजो अरनबारिनि बारसे बारफुना थानाय फामे बिबार बे बिबारावहाय नोङो बे खिखौ गालानानै नोङो बे बिबारावहाय नोङो दा बाहै मिथिबाय बे खिखौ नों गालानानै बे बिबारावहाय नोङो दा बाहै नङाबा बे बिबाराहाय सेवलांनो हागौ एबा मोनामनायजों गाज्रि जालांनो हागौ खोथाखौ एसे बुजि नोंनावहाय न'आव एसेबां मोजां गियानि गुनि बेसेबा समायना दुर्गा मुर्ति बायदि हिनजाव दङ राइट बुजिनोबो गोरों एसेबां बुजिनो गोरों समायना रमायना माने नोंनि हिनजावखौ नायबाथाय एबा बाजैखौ नायबाथाय माने जोङो दुर्गा मुर्तिखौहाय माने खुलुमलायनाङा माने दुर्गा मुर्तिखौहाय खुलुमलायनाङा माने नायलायनाङा माने खुलुमलायनाङा माने नायलायनाङा राइट ओरैबायदि समायना ओरैबायदि रमायना जेसेबां बुंबाबो सोरगोफुरिनि एबा सोरगोनि बारसे गलाब फामे बिबारसो राइट नोंनि जायबा हिनजाव एबा नोंनि वाइफ एबा बाजैयाहाय गलाब बिबार एबा सोरगोनि मोदायजो सासे आरो अरनबारियाव सिरि सिरि एबा हाग्रा सिङावहाय सिरि सिरि बार फुनानै थानाय बारसे गलाब बिबार एबा बारसे जबा बिबारसो अब्लाबो नों बे बिबारखौहाय गारनानै नोङो बे एसेबां गेसाव गोफोन बुस्थुफोरावहाय नोङो बाहैलाबायदों एबा नोङो बेयाव बाहैलाबायनानै एबा खिसिफोरावहाय भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं नोंथांमोनाव रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनाहाय जेसेबां हायो पेजखौहाय फल' खालामनानै हो आं नोंथांमोननि थाखायनो आं भिडिअखौ लाबोबाय थायो बिनिखायनो जेसेबां हायो नोंथांमोनाहाय अननानै नैबे पेजखौहाय फल' खालामनानै गालांथार एबा फल' खालामनानै होथार बाहैलाबायनानै नोङो एसेबां मोजां समायना रमायना सोरगोफुरिनि अरन बिबारावहाय आरो नोङो आखाइ होफैफिनदों राइट लरहायलांगोन नों एफोरबायदि खामानिखौ दा माव मिथिबायना नोङो एगजामपोलाव आं बुंनि नोङो एफोरबायदि खामानिखौ नोङो दा माव नङाबा बेबो अरनबारिनि जायबा बारसे बिबार सोरगोनि मोदायजो नङाबा बेबो खि मोनामहैगोन मिथिबाय नङाबा एबो खि मोनामहैगोन जुदि नोङो बेफोरबायदि गेसाव गोफोन माने गारनानै दोननायफोर जायगायाव जुदि नोङो बानानै जुदि बे अरनबारिनि बारसे गलाब बिबारावहाय बाहैयोबा नोङो बियो लरहायलांगोन एबा बियो गाज्रि जालांगोन मिथिबायना बिनिखायनो नोङो न'आवहाय एसेबां समायना रमायना हिनजाव दङ बे हिनजावजोंनो नों हलिखौ नोङो गेलेनो हायोमोन खिन्थु नोङो गावनि हिनजावजों नोङो हलिखौ गेलेनो नागारो जायबा सैमा बंला बायदि ओरैबा ओरै गिदिंथिंबाय थानाय सारोन हगार जानाय बायदिफोरजोंसो नोङो बिसोरजोंसो खालामखो हलि गेलेहैबाय राइट आरे मोनामो बिसोरो
मोनामो बिराद गेसाव गेसाव मोनामो एफोरावहाय लिंक दा खालाम नोङो आदै एबा मा साल्टे थार गज' नोङो मा एफोरावहाय नोङो लिंक दा खालाम एफोर जाबाय सेवनाय बुस्थु एफोर जाबाय मा डास्टबिनाव जेरै मा सेवनाय बुस्थुफोरखौ जे गारहरोना थिग एफोरबायदिनो एफोरबो बुस्थुहाय एफोरजोंहाय खिलिमिलि दा खालाम नङाबा नोङो संसार जानायावहाय गोबां जेंना नुजानो हागौ एबा मा नोङो नुनो हागौ नों पस्तायगोन राइट एकदम सिदा खोथाखा साल्टे थार गज' जुदि नोङो एफोरबायदि जुदि नों स्वभाबखौ गाराबा सिदा खोथा मा नोङो दावराव दावसिनि माने मा दावराव दावसियाव एबा नोङो न'आवहाय अर सुना होनाय बायदि जागोन बिनिखायनो आं आदै जायबा साल्टे थार गज'खौ आङो खावलायो एफोरबायदि खि बुस्थुआवहाय दा थां एफोर लेथ्रा मैला दुनियानि केसरा मुगैथाव ओरैबायदि माने मुगैजाथाव बुस्थु एफोरजोंहाय दा थां मिथिबाय आदै थार गज' नोंथाङा खोथाखौ एसे बुजिनो नाजा मिथिबायना बेफोर जाबाय मा बारि खनानि खि जाला माला थाम्फैफोराहाय बायलाबायो जेराव गेसाव मोदोमो जेरावहाय गेसाव मोनामो बेयावसो थाम्फैफोराहाय बाहोयो जेरावहाय मोजां मोदोमो बेफोरावहाय थाम्फैफोरा बाहोया जायफोरावहाय गेसाव गोफोन लेथ्रा मोनामो बैफोरबायदि नालानि खि नालानि एम्फौ दैनाय एबा मा फायखानानि खि बायदि माने एकदम माने फायखानानि खि जाहैबाय एम्फौ नांनानै थालायलायनाय बैफोरबायदिफोरावहाय नोङो दा बाहै आदै थार गज' एबा साल्टे थार गज' मिथिबाय नोङो खोथाखौ एसे बुजिनो नाजा।